Oh my god, 60,000. लोगोफोर नैबे बिटेल जातनि बोरमा बेखौ मासेयावनो 60,000सो मोनसिगोन होनना बुंदों बिगुमाया। बेयो 2 बोसोर जाबायनो। बेखौ बियो 8 मासाव लाबोदों होनना बुंदों, 8 दानावनो। ओमफ्राय दा गावनाव से बोसोर 4 दानसो जाबाय आरो बिदि होनना बुंदों। बे जातनि बोरमाखौ फियोब्ला बांसिन मुलाम्फा जायो होनना बुंदों आरो बियो। बे आंनि सासे बांगाल लोगोनाव दङ। दाख्लै गाव नायनो लिंहरबाय थानायखाय थांदोंमोन आं, नायना फैदों। दा आङो बेखौ फिनो बिराद एक्साइटेड जाना दङ। 2 3सो फिनो हायोब्ला गोबां मुलाम्फा खालामनो हागोन आरो बिमा 2सो लायोबा आरो मासे जोलै लायोबा बिराद मोजां जागोन।